खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 12 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जेंनाजों जुजिनांगोन, साना मोजां नङा, सांग्रां जाना सोलिनांगोन। वृष राशि गोसोआव साहस फैगोन, नाजाथाबनायखौ मावफुंनो हागोन, मोजां सान। मिथुन राशि साननायनि लैथोआव गबना थागोन, साननायजों नाख्रेब जागोन, आंगो सुबुंनि मदद लानाया गाहाम। कर्कट राशि बायदि बिबानफोरा नोंनि सायाव थागोन, देहा मेंग्लिगोन, गावखौनो जोथोन लानाया गोनां। सिंह राशि सोरजोंबा लाजि फोनांजागोन, दुखुजों मोदै फुगारनांगोन, साना जेंना गोनां। कन्या राशि गोसोनि हास्थायनाय सिमांफोरा जाफुंसारगोन, बिमा बिफाखौ खुसियै दोननो हागोन, गोसोनि जै जागोन। तुला राशि रां आखायाव फैगोन, रां खामायनायनि मोजां सुजुग सुबिदाखौ मोनगोन, गाहाम सान। वृश्चिक राशि सांग्रां जानांगोन, गुबुनफोरजों नांलाय खमलाय जाफ्लांनो हागौ, सुथुरफोरा बांगोन। धनु राशि सानबाबो आगोर मोनि जागोन, गावनि आंगोफोरा बेरेखा बाथ्रा बुंगोन, गाज्रि सान। मकर राशि फिसायनि अननाया बांसिनगोन, नखराव गोजोन थासारि नुनो मोनगोन, रंजा बाजा थानो हागोन। कुम्भ राशि नखरनि गेदेमानि बोसोनजों सोलिनो हायोब्लासो साना मोजां, साना खैफोद गोनां जागोन। मीन राशि हास्थायनायफोरा फैमाल जागोन, गाब्लाबो आगोर मोनि जागोन, साना गाज्रियै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।